लाइक शेयर खालाम साबस्क्राइब खालाम गोदान चैनल बा साबथाब बेनो बेवहायफोर लाबोना फैनांगौ वेलकाम टू माय न्यू ब्लॉग दिनै जे जोंहानाव माइ गायगासिनो दङ जे बेवहाय जे के बॉयज आदा आरो प्रवीण बर' अफिसियेल जे बिथांमोना जे आंखौ खबर लानो फैदों आरोना जे बिथांमोनाबो दंथ'यो जे बिथांमोना आंखौ फन खालामदोंमोन जे आं रिसिभ खालामनो हायासैमोन जे मानो होनोब्ला जे एसे दिनै माइ गायदोंमोन नालाय जे मामाजों जे आइजों एसे खामानि हाथाम फाथाम मावदोंमोन जे मबाइलखौ आङो भितराव दोनदोंमोन जे बिनि उनाव सानखि मबाइलखौ आङो नायनानै एसे फन खालामबाय जे बिथांमोना थांफिनदोंमोन ओमफ्राय आरो ससे लामा थांनानै ओमफ्राय फैबाय आरोना जे बिथांमोना नै बिथिं दंथ'यो वेलकाम टू के बॉयज आदा दायो लोगो मोनबाय जोंहा फंबायखौ मोजाङै मोजां बिराद बेस्ट बे गायनाय फुनायाव दायो बिथिं गायग्राफोरबो दङ वेलकाम टू प्रवीण बर' राजेन बसुमतारी दङ वेलकाम फार्स्ट टाइम दिनै बिथांमोननि गामियाव बेरायफैदोंमोन दायो बिसोरबो गायगासिनो आरोना माइ गायदों माइ गायगासिनो दङ एकदम खस्थ' मावगासिनो दं बिथांमोनखौबो जे नोंथांमोना जेसेबां हायो जे सापर्ट खालाम बिथांमोन बेखौबो खालाम जोंहा दायो बे ट्रेन्डिंआव सोलिगासिनो दङ लाइक सापर्ट खालाम ओरैबायदि मोजां जागोन बियो भिडिअआ बेयो शर्ट फिल्मावबो बहुत थांबाय दं माथो शर्ट फिल्माव दाखालि DDX आदाया लिंदोंमोन आं थांनो हायासै ओमफ्राय दायो अफ जाना दंथ'यो आरोना शर्ट फिल्माव गोदोथ' लाबायमोन दां माथो गुदुराव 2017आव जोहोलाव दा ग्रेटआव थांनायमोन बेनिफ्राय 2018आव सिलिंखार बानायदोंमोन जे जों सिलिंखार गामियाव बानायदोंमोन आरो गामियाव बानायदोंमोन बेयाव ओमफ्राय बे फिल्मा रिलिज जायासै जे प्रडिउसारानो गुमाबाय रुंसारि जालांबाय एसे बेमाराव गोलैबाय बेमार गोलैनानै फुल जायासै बेनिफ्राय बेयो जानोखि बे सिलिंखार खालामदोंमोन जे जानोखि डाइरेक्टर जे बिथांमोननियाव डाइरेक्टर माने जानोखि माबा डाइरेक्टरनो बुंनांसिगोन जे प्रडिउसारा बे थैलांबाय जे डाइरेक्टरनियाव दङ होननानै मिथिदोंमोन जे पुरा कमप्लिट जाबायना जायाखै बिथांमोना एसे खस्थ' खालामनानै जों दिहुनगोन होननानै बुंदोंमोन ओमफ्राय आंबो एसे खबरबो लानाय जायासै आरोना आरो बिथिं नै के बॉयज आदा के बॉयज बे हिनजावसिखाव थाब बेखौ माजों खालाम लाइक शेयर खालाम साबस्क्राइब खालाम गोदान चैनल बा थाब बेनो बेवहायफोर लाबोना फैनांगौ बिथांनि 1K जायाखै जे 1K जासिगोन जे नोंथांमोन थांनानै खालामनांगोनसो जाहां आरोना दे जों लोरनोसै आरोना टाइमबो जाबाय जिखुनु जाया टाइम जाबाय जोङो थांनोसै जिखुनु जाया एकदम दे फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय दै नै KTM 200 माबा 125 सुना 125 नै साथाम फैदो बिसोर नै बिथांमोना थांसैनो दे मोजाङै थां दे गारनोसै लोगो मोननानै बरिया नांबाय थेंक इउ ओमफ्राय लोगो मोनबाय ओरैबायदि दुखु मोनलांदोंमोन आंनाव सेटथाबजोबो बेनि थाखाय खायथारबाय नै भिडिअस बानायनो मोजाङै थां दे बाय बाय